बर' फरायसा आफादनि जारिमिनाव गिबि खेबनि थाखाय जोङो स्पर्ट्सखौ बा गेलेनायखौ स्पेसिफिक मोनसे एजेन्डा लानानै दिनै स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय गेदेमा बिथांमोन आरो जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जोङो गुवारै मोनसे स्पेसियेल डिसकासन खालामदों आरो बे हाबाफारियाव हांख्रायनाय बायदि बारग' एमएलए आरो आथिखालनि आसाम फुटबल एस'सिएशननि सेक्रेटारि हेमेन्द्रनाथ ब्रह्म आरो लोगोसे फर्मार डाइरेक्टर स्पर्ट्स अथरिटि अफ इन्डिया गुवाहाटी माने रिजनेल बे अफिसनि फर्मार डाइरेक्टर डक्टर सुभाष बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों आरो लोगोसेनो क'क्राझार जिल्लानि डिएसअ उदालगुरि जिल्लानि डिएसअ आरो डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन गासै बिटिआरनि मोन 10टा साब डिभिजनाव थानाय डिएसएनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि बिबानगिरिफोरखौ लानानै गुवारै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव बड'फा हाउसआव दिनै सावरायदों गुबैयै बेयाव जोङो मोनथाम एजेन्डा लादों मोनसे गिबि एजेन्डाया जाबाय आन्डार 13 फुटबल जि मोनसे टुर्नामेन्ट जोङो आनसलिक आरो डिस्ट्रिक्ट वाइसआव जि खुंबाय थादों बेखौ जोङो माने सेन्ट्रेल लेभेलाव एबसुनि सेन्ट्रेल लेभेलाव मोनब्रै जनाव सारा आसामाव जों खुंनायनि थाखाय थिग थाक खालामदों आरो बे आन्डार 13 जायफोर गेलेबाय जिल्ला लेभेलाव दा सेन्ट्रेलाव गेलेगोन आरो गेलेखांनायनि उनाव बिथांमोननि केरियार दानायनि बाथ्रा बिथांमोननि फिउचार प्रस्पेक्टनि बाथ्रा बेखौ लानानै डिएसएआबो आन्डार 13 खुङो एबसुआबो आन्डार 13 खुङो दा बेखौ स्टेट लेभेलाव नेसनेल लेभेलाव केलेन्डार वाइसै जोङो बिथांमोनखौ आपग्रेड खालामनायनि जिखिनि मोनसे एजेन्डा बेखौ जोङो गुवारै लिंक आप खालामनानै फिउचाराव जोङो लांनो थाखाय थिग खालामबाय 2 नम्बराव जाबाय एबसुनि दैदेननायाव बा एबसुनि बानजायनायाव जोङो मोनसे मोजां माने ट्रफि बा गल्ड काप बेबायदि जों खुंनो हायो नामा आरो बड'फानि मुं बा गुबुन गुबुन मुं लानानै जों बेखौ खुंनायनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों आरो बेखौनो जोङो हाउसआव दिनै प्लेस खालामबाय आरो गोबाङा गोबां अपिनियन होदों साजेसन होदों बिनि सायाव जोङो फार्दार डिसकासन खालामबावगोन बे डिसकासननि माने मेटाराव थाबाय थामथि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि इनिसियेटिभआव नभेम्बर दाननि जोबथा फारसे दुलाराय आसामनि आरो भारतनि स्पर्ट्स बिथिङाव जायफोर गेलेनानै रिटायार्ड जाबाय आरो दायो इन्टारनेसनेल नेसनेल आरो स्टेट लेभेलाव गेलेगासिनो दङ बर'निफ्रायनो होन बा गुबुन गुबुन माने जे एरियानिफ्राय बर' सुबुं जेरैबायदि जोंहा माने इन्टारनेसनेल चेम्पियनशिप दङ जोङो जुदि मुं लानांगौब्ला फुटबलाव हलिचरन नार्जारी दुर्गा बर' आरो ओरै आर्सारियाव जोंहा प्रमिला दैमारि गोबां दङ बक्सिङाव जोंहा फैलाव बसुमतारी अंकुसिता बर' जमुना बर' लोगोसेनो बेबायदि भाग्यबती कसारिखौ लानानै गोबां जोंनि गेलेगिरि बिथांमोना दिनै गुबुन गुबुन एरियायाव गेलेनानै दङ बिथांमोनखौ जोङो लिंनाय जागोन आरो लोगोसे रिटायार्ड पार्सनफोरखौ लिंनाय जागोन लोगोसेनो सरकारि अफिसियेल लेभेलाव जायफोर हायार रेंकआव खामानि मावबाय रिटायार्ड जाबाय आरो दाबो साख्रि मावगासिनो दङ इन्सटिटिउसननि सोरबा डिन जानानै सोरबा प्रिन्सिपाल जानानै दङ बिथांमोनखौ जों इनभाइट खालामगोन आरो बेनि अनगायैबो जोंहा जथेस्थ' डिस्ट्रिक्ट लेभेलाव माने स्पर्ट्स अथरिटियाव बा स्पर्ट्स एस'सिएशननि नेतृत्व लानानै दिनै खामानि मावबाय थादों गासैखौबो लिंनायनि गेजेरजों जों सानदों जे मोनसे नेसनेल लेभेलनि बड'लेण्ड माने स्पर्ट्स कनक्लेभ बे जानांगौ आरो बेयाव सानथाम बा सानबानि हाबाफारि जागोन आरो माने प्रायरिटि बेसिसाव जि एरियायाव जि स्पर्ट्सखौ लानानै दिनै गेलेबाय थादों बिनि सायाव फिसा फिसा वार्कशप काउन्सिलिं सेमिनार जोङो बेखौ खालामगोन आरो बेयाव जों जथेस्थ' एक्सपार्टिसफोरखौ जोङो लेंहरगोन लेंहरनायजों लोगोसे लास्ट डेआव जोङो माने सानदों नेसनेल लेभेल आरो स्टेट लेभेलनि जायफोर माने सरकाराव दङ जायफोर सरकारनि मन्त्रि लेभेलाव दायित्व लानानै दङ लोगोसे जोङो माने बायसां भुटियानिफ्राय लानानै जोंनि दुर्गा बर' हलिचरन नार्जारी बिथांमोनाथ' फैखागोनानोखा जों लिंगोन जायफोर अलिम्पिक मेडेल मोनदों मणिपुराव मिराबाई सानुनि बाथ्रा होन बा मेरि कमनि बाथ्रा आरो आसामनि जोंहा लाभलिना बरग'हाय आरो हिमा दास माने बिथाङा माने खारनायाव दिनै जि मेडेलफोरखौ लाबोनो हादों
गोबां माखासे बेबायदि व्यक्तित्व जायफोरो माने स्पर्ट्स बिथिङाव इन्टारनेसनेलि फेम खालामनो हाबाय बा अलिम्पिकआव मेडेल लाबोनो हाबाय बिथांमोननिखौ लिंनानै प्राय 50,000 जोंनि रायजो राजा आरो स्पर्ट्स माने इन्ट्रेस्टेड बा स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय गासै माने रायजो राजाखौ लिंथुमनानै जोङो जोबथा लास्ट अपेन सेसन दिना बिथांमोनखौ जों मान बावगोन बरायगोन आरो लोगोसेनो बड'लेण्डआव बा आसामाव बर'फोरनि जि स्पर्ट्स आरो जोंहा माने जेनेटिकेलि जि जोंहा क्वालिटि बा इनबर्न टेलेन्ट दङ जोंहा माने फिजिकेल जि फिटनेस दङ बेखौ लानानै स्टेट लेभेल नेसनेल लेभेल बा जि लेभेलनिफ्राय जाया मानो बर'आ बुहुमनि गासैबो एथलेटिक्सआव आरो अलिम्पिकआव कमनवेल्थ गेम्सआव एसियान गेम्सआव जायगा आवग्रिहैनांगौ माने स्पेसिफिकेलि अलिम्पिक कमनवेल्थ आरो एसियान गेम्स आरो स्टेट आरो नेसनेल गेम्सआथ' थाखाबायानो बे बिथिंफोरखौ लानानै जों दिनै गुवारै सावरायबाय आरो बे मोनसे प्लेनिं पलिसिनि गेजेरजों थांगोन जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसननि बिथांमोना फोरमायदों फाइनान्सियेल क्रान्स बा क्राइसिसनि थाखाय गोबां इभेन्टफोरखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै आरो हाबाफारि सामलायनायाव जेंना नुजादों गोबां माने जोंनि स्पर्ट्सनि टेलेन्ट थानाय गथ'फोरखौ बायजोआव दैथायहरनायाव बिथांमोना आंखालाव गोलैदों सोरनिबा न'आव थांनानै रां माने बिथांमोना दाहार लानो गोनां जादों बा सोरनियावबा बिहैनो गोनां जादों दा बेखौनो बे DSA फोरजों जिखिनि रिलेटेड जिखिनि जेंना जेंसि दङ एबसु डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सियेसन आरो BTR गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद बर'नि माने प्रेजेन्सआव बा बिथांनि मासि लानायाव BTR काउन्सिलनि स्पर्ट्सनि EM आरो गासैबो अफिसियेलफोरखौ लाफानानै जोङो सानसे गुवारै आरो गोथौयै सावरायगोन आरो स्पर्ट्स एकाडेमिनि बाथ्रा बयबो बुंदों दा BTRआव गभर्नमेन्ट हिसाबै स्पर्ट्स एकाडेमि गायसननांगौ बा एबसुनिफ्राय पाब्लिक प्राइभेट पार्टनारशिप बेबायदि CSR फान्ड बा माखासे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि माखासे स्किम्सफोर दङ होननानै जोंनो खिन्थादों जेराव माने प्राइभेटलिबो माने स्पर्ट्स एकाडेमि गायसननो हायो दा बे बाथ्राखौ लानानै जोङो स्टाडि खालामदों आरो उननि समाव स्पर्ट्सखौ जों मोनसे आइकनिक माने एजेन्डा बा मिशन हिसाबै लानानै 10 बोसोरनि गेजेराव जोंनि बड'लेण्डनिफ्राय बा बर' हारिनिफ्राय आसामाव बा भारताव रायजो जानाय बर' सुबुंफोरनिफ्राय जोङो नेसनेल इन्टारनेसनेल आङो स्पेसिफिक बे बाथ्राखौ बुंदों अलिम्पिक कमनवेल्थ आरो एसियान गेम्सआव जोङो बांसिन बिबांनि नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव दैथायहरनो हायो नामा बे जोंनि प्राइम एजेन्डा आरो केरियार इन स्पर्ट्सआ खालि गेलेनायल' नङा बे मोनसे केरियार बेजों जोंहा लाइभलिहुड थांना थानाय गोबां सरकारि साख्रि मोनदों दा जायफोरा अलिम्पिक मेडेल मोनदों कमनवेल्थ गेम्सनि मेडेल मोनदों बा एसियान गेम्सनि मेडेल मोनदों बिथांमोननो फार्स्ट माने क्लास 1 केटेगरिनि DSP बा एडिसनेल SP रेंकनि साख्रि होदों आरो जोंनि जमुना बा अंकुसिता बिथांमोननोबो माने ग्रेड 2 माने रेंकनि माने बिथांमोननो इमप्लयमेन्ट होदों दा बे केरियार आरो बे केरियारखौ लानानै जों आवगायलांनांगोन MPED खालामनांगौ BPED खालामनांगौ बा नोङो कचिंनि थाखाय जोङो माने डिग्री लानांगौ डिप्ल'मा लानांगौ सार्टिफिकेट लानांगौ बे बिथिंखौबो लानानै माने केरियार इन स्पर्ट्स बे मोनसे स्पेशल काउन्सिलिं आरो सेमिनार बिनि सायाव सोलिगोन आरो गोबां माखासे हाबाफारिफोर दङ एजेन्डाफोर दङ जों बेखौ लालांगोन दा जोङो मोनसे मिशन मदआव खामानि मावगोन आरो दिनैनि डिसकासना बिराद फ्रुइटफुल आरो प्र'स एन्ड कन्स जोंनि बाहागो लानाय साफ्रोमबो बिथांमोना गावबा गावनि माने चेलेन्जेस स्पर्ट्स बिथिङाव हाबा मावनायाव आरो लोगोसे जों मा मावनो हायो दिनै जोंनि गेलेगिरिफ्रा जथेस्थ' खमायलांबाय बे बाथ्राखौ बुंदों गोबां गेलेगिरिफ्रा सिरियास नङा आरो जोङो स्पर्ट्सजों जेरैबायदि हेल्थखौ थिग लाखिनांगौ स्पर्ट्स बिथिङाव जों गावखौ एंगेज खालामनानै गावनि फिटनेसखौ थिग लाखिनांगौ दिनै हेल्थ रिलेटेड गोबां इसु जादों गोबां स्ट्रक जायो जोंहा गोबां माने हार्ट एटाक जायो जों जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने जोङो बेस्थ' थानाय नुदों जोङो फिल्डआव गेलेहैनांगौ खिन्थु मबाइलाव बेस्थ' जोङो फिल्डआव माने फिजिकेल फिटनेस बा एक्सारसाइस खालामनांगौ जोङो माने बाइक सालायनानै स्कुटि सालायनानै हौवा जा हिनजाव जा जोङो बयबो स्पर्ट्स बिथिङाव थांनो हायो दा बेयाव बेस्थ' जानानै दङ बे बिथिंखौ जों बोरै डाइभार्ट खालामनानै मेन स्ट्रिमाव ट्रेकआव जोंनि इयुथखौ लाबोनो हागोन बे जोंनि बिराद गिदिर चेलेन्जेस आरो बेखायनो बर'फोरनियाव जि मोनसे स्किल इनबर्न जि टेलेन्ट आरो जोंहा फिजिकेल फिटनेस दङ बेखौ जोङो माने जोङो मोजां माने एरियायाव लगायनांगोन बा मोजां जोङो ट्रेकआव लाबोनांगोन आरो फारसेथिं मोजां क्वालिटिनि गेलेगिरिनि संख्याया खमायदों होननानै बे बाथ्राखौबो जोंनो फोरमायदों खोब सिरियास नङा दसे दसे गेलेयो आरो दसेनो द्रप थायो आरो बेबायदि ग्लेमारास माने मुं खामायनो हानाय गेलेगिरिफोरनि संख्याया लासै लासै खमायलांबाय
दा बेखायनो बे गासै बिथिंखौ लानानै एबसुनि प्लेटफर्माव दिनै डिसकासना जाबाय उननि लेभेलाव डिसकासना कन्टिनिउ जागोन नेशनेल लेभेलनि माने बड'लेण्ड स्पर्ट्स कनक्लेभ बे जागोन आन्डार 13 माने फुटबल टुर्नामेन्टआ सेन्ट्रेल लेभेलाव जागोन आरो गुबुन गुबुन जिखिनि इस्युसफोर दङ जों बेखौ केरि आउट खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों थांखि लाबाय गोजोन्थों শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে ধন্যবাদ